खुलुमबाय आर'नाइ इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै निस्सय मोनथिखादों नैबे अन्थाइआ बड'लेण्ड बुब्लि निउज पर्टेलनिफ्राय गोरोन्थि फोसावदों। बिथांमोना बेखौ चिरां जिल्लानि बेंटल सालबारियाव इसोरा दैथायहरनानै होननानै बुंदों। बियो जोबोद लाजिनांथाव आरो गोरोन्थि रादाब बिथांमोना फोसावदों। मानोना होननानै बुङोबा बे बेंटलनि नङा, चिरां जिल्ला बेंटलनि नङा। गोबां बिथांमोनहाबो कमेन्टआव बुंदों बियो चिरां जिल्ला बेंटलनि नङा। नाय नोंथांमोनहा सिगांनि बेंटलनि अन्थाइआ नैबेबायदिसोमोन सालबारिनिया, नोंथांमोना निस्सय नुनो मोन्दों। बेंटल सालबारिनि अन्थाइआ नैबेबायदिसो, नाथाय बड'लेण्ड बुब्लिया गोरोन्थि फोसावदों रादाबखौ। नोंथांमोना नैबेसो गोबां निउज पर्टेलाव बा ससियेल मिडियायाव नैबे अन्थाइआ चिरां सालबारिनि होननानै बयबो नुनो मोन्दों। नाथाय दा बिथांमोनहा गुबुन अन्थाइखौ बिथाङा चिरां सालबारिनि होननानै निउज पर्टेलाव फोसावगासिनो दङ। बिथांमोना नंखाय रादाब फोसावदों। मानो होननानै बुङोबा बेबायदि नंखाय रादाब फोसावनाया जोबोद लाजिनांथाव आरो सोंखारि जाथाव। बेबायदि बर'नि गेजेराव नंखाय रादाब जुदि होयोबा समाजाव गोबां गुबुंले थासारि सोरजियो। बेनिखायनो बिथांमोना जाहाथे निउसखौ मोजाङै बानायनानै होयो। नैबेसो अरिजिनेल अन्थाइआ, बियो चिरां जिल्लानि सुन्दारि दुलिगाव गामिनि गोथां अन्थाइनि खांख्राइ, बेखौ बयबो नुदों आरो बयबो मानसिफ्राबो दा बर्थमान नुदों। बेखौनो बिथांमोनहा बेंटल सालबारिनि अन्थाइ होननानै बुंदों। नाथाय बियो बेंटल सालबारिनि अन्थाइ नङा, बियो चिरां जिल्लानि सुन्दारिनिफ्राय 1 किल'मिटारसो गोथौआव हाबनानै दुलिगाव होननाय गामियाव नैबे अन्थाइआ, बियो जाहैबाय गोथां अन्थाइनि खांख्राइ। नाथाय बिथांमोनहा बड'लेण्ड बुब्लिया गोरोन्थियै निउसखौ होदों आरो नोंथांमोना निस्सय नुनो मोन्दों। बेबायदि जाहाथे उनाव बिथांमोनहा गोरोन्थियै निउसखौ होआ, बेखौ जोबोद सांग्रां जानाया मोजां। बियो सुन्दारिनि दुलिगाव गामिनिसो। नोंथांमोनहा बयबो नुनो मोन्दों आरो जाय बिथांमोना बे जायगायाव थांनानै नुदों बिथांमोनहा मोनथिगोन आरो आंबो बे जायगायाव थांनानै नुनाय। मानो होननानै बुङोबा बियो चिरां जिल्ला सुन्दारिनि दुलिगाव गामिनि। बियो नैबे खोस्लियाव हायनानै देखायदों बेलथायनानै। नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बियो दुलिगावनिसो। बेनिखायनो जाहाथे बड'लेण्ड बुब्लि निउज पर्टेलआ निमाहा बियो बयनि रायजो राजानिसिम। गोजोन्थों, एसेनोसै।